नै पिकनिक स्पट जाग्राखौ मोनफैबाय जों लोगोफोर नै ओइ सासे पिकनिक स्पट दासो बायनानै गेलेलागासिनो नै उनथिंबो मानसि दङ जोंनि फाला आरोना दिनै जोंनि खामानि मावनायनि फाला साहित्य सभा जागोन आरोना जोबोद गिदिर जागोन बाथौ समाजनि माने जोंनि फाला आरो जों दिनै खामानि मावनो थांसिगोन आरोना गामिनिफ्राय होदों ओमफ्राय नैबे पिकनिक स्पट साइडथिं जों थांसै आरोना बारस'लांसै नै साइडजों ओरैजा थांबाय थांसै जोङो ओमफ्राय जों खामानि मावगोन जायगाया नैबे साइडथिं आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेनो आरोना बै दखान होयोमोन बेहाय पिकनिक स्पट मेन दखाना बेहाय मोनो आरोना ओमफ्राय साइडथिंबो होयो ओमफ्राय हाजोआ नैबे साइडथिं थाबाय आरो दखाना दाबो दं आरोना गंसे गंनै ओमफ्राय माबादि थिं होनानै लांदों नै दंग'आ मा सिस्टेम लाबोयो लोगोफोर नै थिं होनानैसो लाबोदों आरोना नै एकदम ओरै गोजौनिफ्राय गोजौ लाबोदों ओमफ्राय भुटाननिफ्राय फैनाय नै एकदम भुटान थांनाय आरो नै एकदम ओरै लाङो आरोना गामि गामि लाङो बेखौ सोरबाफोर फैया गिगोनसोलै लोगोफोर नै जायगाफोरा माबायदि हाग्राथार नै खामानि मावगोन जायगाखौ मोनफैबाय लोगोफोर नै बेयावनो मावगोन आरोना जों सोरबा सोरबा मावबायानो मालाय नै बानायगासिनो दासो स्टार्ट खालामबाय थुम्बुबो खोबथ'वाखै जोंना मा फाला गोलैयोथाय खामानि मावनाया मालायनि सनलागासिनो सोरबा ओमफ्राय नैबे ओंखाम डाइनिं हल आरोना लोगोफोर नैबे ओंखाम संगोन बै साइडथिं थाबाय आरो बिराद मोजांखा नै फोथारफोरा नै ओरै दुब्लिबो दङ नैबे साइडथिं ओरै गामि गोजा ओमफ्राय नैबे साइडथिं हाजो आरोना लोगोफोर बे साइडथिं हाजो जायो मैदेरालाय ओंखारखासिगोनखा बै हाजोआव दावराय दङ बेनो बोरमाबा बाथोना मालाय बिराद मोजां मना बे थोगोन नालै एथ' बुरजा मानसि रायजो जागोनाव होद थोनोबो हागौलै बिराद बुरजा नुयो माथो थोनोबो हागौ नै जों गामियाव दा बनसो रोगानांबाय लोगोफोर नै एकदम बन जामलागासिनो